Hi, my name is Suresh Nazari and you're watching. So दिनै होननो सानोलाय आं बिराद रिसार्च खालामनानै मोनदों आरोना फेसबुक इउटिउबाव नायबाय आरो बेलेग टुइटारफ्राव इन्स्टाग्रामफ्रावथ' गैखायानोखा जोंनि बर'फ्रा बारा just only the stars like stars don't they like stars stars who makes movie and all these things actors all these things. So आं होननो सानोखि ना जों पोस्ट खालामनायखौ जों साना हौवा ओरैनो डाइरेक्ट पोस्ट खालामस्रायो ना जों लाइक सोरबा जि थांखांनाय बुस्थु जि थांखांखाबाय अलरेडि बेफोरखौ माने जेनेबा कालेक्ट खालामनो गरम खालामनो सानो मानसिफोरखौ ना स' बिसोरनो होननो सानो लाइक प्लिज बेफोरखौ खालामनाङा ना मानो एफाग्राब गरमल' खालामबाय थानो सानो ना आं सानोखि लाइक जोंनि ट्राइबा होनोना जोंनि ट्राइब इज लाइक द लार्जेस्ट ट्राइब होननानै होनो इन्डियाआव अके लार्जेस्ट ट्राइब बर' ससाइटियाव बिराद लार्जेस्ट दं होननाया आं खोनानायाव मोनदों आरो खोनानायाव माने नङा आं रिसार्च खालामनायाव एसे मोनदों स' मानो जोंनि ट्राइबखौल' एफाग्राब मानो दुसिबाय थानांगौ ना मानो दुसिबाय थायो माने लाइक जोंना बिदि जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बिदिल' होननानै दुसिबाय थायो रिजोना मा मोनसे एक्सुवेलि वाट्स योर प्रब्लेम बाय द वे प्रब्लेमा मा खालि दुसिनायल' नामा मोजां जेबो गैला आरे यार मा होनबावनो नोंसोरखौलाय एक्सुवेलि आं पाब्लिकखौ होनद्रायाखै एक्सुवेलि बाट साम पिपल्स आइ वन्ट मेनसन देम बाय द वे आं मेनसन खालामनो गोसो गैया रिजोना बेनोखि ना दायो नाय बिराद मानसिफ्रा नायोना मेचुरफ्राबो नायो यांस्टार्सफ्राबो नायो उन्दैफ्राबो इउटिउब नायो दा उन्दैफ्राबो नायोना स' डन्ट लेट देम फिल लाइक जि फिलिंस जों लाइक मेचुर पिपल्स यांस्टार्सफोर फिल खालामो बे फिलिंसखौ माने उन्दैफोरनाव मानो माबा डाइभार्ट खालामगासिनो टिच देम सामथिं गुड मोनसे इउटिउब चेनेल खुलिदों बेनोखि लाइक मेकिं सामथिं अलवेज खालि बेल' नामा बेल'सै only collecting news something else goodnessखौनो नुफेरा आं मालाबा मोजां होननाय नुफेरा आं निउस मोजां कालेक्ट खालामफेरनाय नुफेरा आं shit yeah what to do मा होनबावनो आरोना बे सोलिबाय थाखासिगोन बाट वेलकाम टु माय चेनेल आरो आं होननो सानोखि लाइक आं बेसेबां हायो हेल्प खालामनो ट्राइ खालामगोन स' बे भिडिअखौ नायबायबालाय लाइक खालामदो आरो प्लिज नोंसोर गोदानबा आंनि चेनेलाव प्लिज साबस्क्राइब खालाम बिराद खम साबस्क्राइबार दं दायो सोरबा साबस्क्राइब खालामो आरोबाव आनसाबस्क्राइब खालामफिनो बाट आं जेबो साना मानो होनबा नाय जों ग्र' आप खालामनो ना खस्थ'जोंसो ग्र' आप खालामखायो स' मोजां फोरोंग्राफोरखौ मालाबा मोजां फोरोंग्राफोरखौ नायनो नागिरा गाज्रि माबा मोनसे आं दानो नाय सोरनिबा गाज्रि मोनसे नागिरनानै नोंनियाव आंनि चेनेलाव सोबा दानो आंनाव लाइक 1000 भिउस फैगोन खनसे फार्स्ट आपल'ड खालामदोंमोन ना मोनसे भिडिअस सोरनिबा बारे लाइक क्रिटिसाइज खालामदोंमोन आं बेनि बारे एबा बिनि रं मिस्टेक्स बख'दोंमोन बिराद भिडिअस आंनिखौ नायदोंमोन बाट आं जेबो साना दायो जाय नायदों आंखौ सापर्ट खालामदों थेंक इउ फर सापर्टिं मी एन्ड प्लिज अलवेज स्टे विथ मी टु सापर्ट मी बिकज हाउ माच आइ केन आल टिच बाय माइ सेल्फ अके आं बेसेबां हायो आंनि साइडनिफ्राय आं फोरोंनो सेस्था खालामगोन आरो बेसेबां ट्रिक्स दङ आंनाव फरायनायनि टिप्स दङ आं बिसोरखौ सब आं नोंसोरनो खिथागोन आरो बोरैहाय जोङो जेनेबाहाय टु बि चेन्ज फ्रम द अल्ड ना अल्ड जेनेरेसननिफ्राय जों बोरैहाय गोदान जेनेरेसनाव फैनांगौ बेफोरखौ माने आं एसे फोरोंनो सानदों अके देन हेभ ए नाइस डे चिल एन्ड स्माइल पिस